हेलौ लोगोफोर, नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आरोना। बेनो जाहैबाय जोंनिया दिनै गामियाव रायजोफोरा फुजा होदों। गामियाव जेसेबां मोदाय दं बेफोर मोदायखौ दिनैनिफ्राय फुजा होनानै गुबुन दस्रा जायगायाव होना हरनाय जासिगोन। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो मोदायफोरखौ होस्रांजोबना हरसिगोन आरो। नै दिनै जोंना जोबथा फुजा बोसोराव खेबसे होयो। बोसोरै बोसोर बे फुजाखौ होबाय थायो जोङो, रायजोनि फुजा होनो। दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो, नायब्ला बे भिडिअनि गेजेरजों नुलांजोबसिगोन आरोना। बाय।